हा एकतासोआव ने फुरा हुलुस थुलुस आरो हरावहाय अखा उन्दुनाय उन्दुवाखै बाना जानाय दै बाना जानायाव उन्दुनो मोनाखै हरसे उन्दुदिया ना एकतासोनिफ्राय उन्दुनो मोनाखै न' सिङाव नै नायनो हागोन बाला गोजासो बाला खोबजोब्बाय नै बैसांजों समान जाबाय नै बालाया बैसांजों समान जाबाय हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल साइकिल ब्लॉग नोंथांमोनखौ बरायबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ मोजां मोनोब्ला जुदि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय दायो ब्लग भिडिअखौ जागायनोसै माने दिनै हराव ओरैबायदि भयंकर रुप लादोंमोन माने सफाय दैया बाटासिपुर बे बोसोरनि माने बयनिख्रुइबो देरसिन बुंनांगोन आरो दिनै थांनाय हरै बे दैबानाखौ नायनो हागोन नै एसे देखायनो नोंथांमोननो नैबेथिं नायनो हागोन नैबे बाजै लाहानि न' आदा निरन्जन लाहानि हरनि एकतासोआव देरदों दैया ओरैबायदि देरदों माने ओरैबायदि गिदिर देरदों ओमफ्राय माने न'नि माल बुस्थुफोरखौनो बोखारस्लाबनो हायाखै नैबे बाजै लाहानाथ' गोबां बुस्थु गोजावलांबाय ओमफ्राय जोंबो माने हरावहाय फैनानै मदद खालामफैबाय बेसेबां हायो मदद खालामबाय माल बुस्थुखौ आनज्रायबाय बेसेबांथो आनज्रायख'नो ना मोनसे न'खराव गोबां माल बुस्थु थायो आरो बेबो हरावसो सानावबा बेलेग खोथा नोंथांमोन एसे देखायनो आङो नायनो हागोन नै माबायदि जाजोबनानै दं दायो हाब्रुआ जि गोथौ गोथौ ओमफ्राय नै बिथिंजायनि गामियाव माने साफ्रोमनिबो न'खराव न' सिङाव दै हाबजोबदों दै दायो माने ओंखाम संनानै जानो सान्थि गैया ओंखाम संग्रा जा जि जा बयनिबो न'खराव दै हाबजोबदों बुंनो थाङोब्ला जाहोनावबो हाबहैदों एकदम उन्दुग्रायाव हाबजोबदों हरावहाय नैबेबायदि जानानै दं दायो दैया एकदम नैबे गेजेरजों ओरै न' सिंजों बोहैलांदों दैया ओरैबायदि स्पिड बोहैदोंमोन माने आङो नोंथांमोननो थांनाय हरनि भिडिअखौ एसे देखायनि नायब्लानो जाबाय बानपानी बानपानी महापानी महापानी खैथा जाखो दा टाइमा एकता बेसे एकता सय नैबे सानाबो आदै लाहानाबो अबस्था गैया दैया माने बे दैया माने ओरैजासो बोहैदोंमोन नालाय सिद्दा नैबे न' गेजेरजों न' सिंजों बोहैलांदों आरो खैथासोआव देरनाय आदै दैया हा एकतासोआव ने फुरा हुलुस थुलुस आरो हराव नायनो हागोन नै ओंखाम संनानै जानोनो बिराद खस्थ' जादों दा नैबे बैसां सिङाव जों थांदों आरो दैया मा खालामदोंलै नोङो मा बाथोन हरावहाय अखा उन्दुनाय उन्दुवाखै बाना जानाय दै बाना जानायाव उन्दुनो मोनाखै हरसे उन्दुदिया ना एकतासोनिफ्राय उन्दुनो मोनाखै बिनि सिगाङावथ' उन्दुबाय दसे नायनो हागोन नै नोंथांमोन अबस्थाया माबायदि जादोंमोन थ' नोंथांमोना बेखौ नायनानैनो बुजिगोन आरो ना दिनै हराव माने माबायदि देरदोंमोन दैया माबायदि भयंकर रुप लादोंमोन माने बे सफाय दैया खैथासोआव देरनाय एकतानिफ्राय उन्दुनो मोनखादिया ओमफ्राय दायो ओंखाम संनानै जादोंना जायाखै संबाय ओंखाम मोनबाय आदै लाहानाबोथ' सेस अबस्था गाज्रि बिराद गोथौ माथो न' सिङावबोथ' दै गोजाना आदै न' सिङाव नै नायनो हागोन बाला गोजासो बाला खोबजोब्बाय नै बैसांजों समान जाबाय नै बालाया बैसांजों समान जाबाय ओंखाम जाबाय आदै ओंखाम संनानै जाबाय एवना जासिगोन हरावहायथ' जानानै उन्दुदोंमोन आरोना आरामनो हर गेजेरावसो देरबोदों नालाय एकतासोआवसो एकतानिफ्राय हुलुस थुलुस जाबायना
बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनसै मोजां मोनोबा मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि